खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ आसामाव क्रिकेट मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फैबाय थानाय आईसीसी आइजो मुलुग कापनि बेखेवनाय मेचआ गुवाहाटीआव खुंजागोन आईसीसीजों फोसावजानाय सोदांनाय फारिलाइनि बायदिब्ला बेखेवनाय बादायलायनाया 30 सेप्तेम्बरनि भारत आरो श्रीलंकानि गेजेराव जागोन आसाम क्रिकेट एसोसिएशना बे बेखेवनाय मेचनि थाखाय थियारिखौ जागायखाबाय जाय आसामनि बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव जागोन मख'जाथावदि आईसीसी आइजो मुलुग काप 2025 नि गासै मोनबा मेचफोरा गुवाहाटीआव खुंजागोन 30 सेप्तेम्बराव बेखेवनाय फोरबोनि उनाव 3 अक्ट'बर खालाराव इंलेन्ड आरो खोला आफ्रिकानि गेजेराव 7 अक्ट'बराव इंलेन्ड आरो बांलादेशनि गेजेराव आरो 10 अक्ट'बराव निउजिलेन्ड आरो बांलादेशनि गेजेराव बादायलायनाय जागोन आरो बेनि अनगायैबो 29 खालार खालि गुवाहाटीनि बरसापारा स्टेडियामाव मोनसे सेमिफाइनाल बादायलायनायखौबो खुंनाय जागोन नैथि खौराङाव दङ फ्राय 5 बोसोरनि उनाव चीननि भिडिअ शेयारिं एप टिकटकआ भारताव फिन आरोबाव लाबोफिनसिगोन गोबां बाहायगिरिफ्रा फोरमायदों दि बे एपखौ समाजारि बिजोङाव फिन लाबोफिननो नाजादों आरो बेनिखायनो सोंलु सोमजिदों दि भारताव टिकटकनि सायाव होबथानायखौ बोखारनाय जासिगोन नामा बाहायगिरिफोरा भारताव सिगांनि बायदि टिकटकखौ बाहायनो हागोन ना हाया बेखौ दासिमबो रोखा नङाब्लाबो मिथिनो मोन्दों गोबां बाहायगिरिफ्रा टिकटकखौ खुलिफिननो हादों आरो गोबां हायुङारि खौरां आउटलेटफोरनि बायदिब्ला माखासे टिकटक बाहायगिरिफ्रा एक्स फेसबुक बायदि समाजारि बिजों प्लेटफर्मफोराव मख'दों दि बिसोर टिकटक एपखौ एक्सेस खालामनो आरो बाहायनो हादों नाथाय गुबुनफोरा बेनि गेजेरावबो टिकटक एपखौ बेखेवनो एबा खुलिनो हादोंब्लाबो बेखौ बाहायनो हायाखै बेबादि थासारियाव गोबाङानो सोंथि खालामगासिनो दं दि बिसोरो सिगांनि बायदि फिन टिकटकखौ बाहायनो हागोन ना हाया गोबाङानो अनुमान खालामदों दि भारत आरो चीननि गेजेराव बायजोआरि सोमोन्दोखौ साबसिन खालामनायनि बेलायाव भारत सरकारा चीनजों लासै लासैनो गोरोबनो हमदों थामथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि खाथि सफैनाय लोगो लोगो बेबादि समावबो बिटिआर सोरखारा जेरै खोथा होदों बेबादिनो थाद'नाय गैयाजासे खामानि मावगासिनो दं बेबादिनो जेरै बिथांखि राननाय बायदि जौगाथायनि खाम्फा गायसननाय साख्रिनि थिसनथाइ होनाय बायदि खामानिफोरखौ बिसायख'थिनि सांग्रां जानाय समावबो मावफुंनानै होदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा बेबादिनो मैयाबो बिटिआर सोरखारा बिसिडिसि सेक्रेटारि मासिनि आनजादाव पास जानो हानाय सा 420 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होबाय बे थिसनथाइ बिलाइ राननाय हाबाफारिया क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंजायो आरो मैयानि खुंजानाय बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गोदानै थिसनजानाय बिसिडिसि सेक्रेटारिफोरखौ हामलायथि बावहरनानै ओरैबादि बाथ्रा बुङो दि दिनै बिटिआरनि थाखाय जारिमिनारि सान 6 सिडिउल ओनसोलाव बिसिडिसि गायसननायनि उनाव बिसिडिसि सेक्रेटारि गैयामोन आरो बिसिडिसिनि मावख'बो गैयामोन जायनि थाखाय बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा सोरनिबा साहा गला सोरनिबा न'आव जिरायनानै बिसिडिसिनि बायदि खामानिफोरखौ मावनांगौ जायोमोन नाथाय 4 खावसे बोसोराव गिबियै 420 बिसिडिसि गायसननायनि थांखि लानाय जादोंमोन आरो दायो 420 बिसिडिसि गायसननाय जाबाय बेजों लोगोसे दिनैनि समाव सा 420 बिसिडिसि मासिनि साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायनो हाबाय बारग' एनआरसि क'अर्डिनेटर हितेश देब शर्माजों दाखिल खालामजानाय मोनसे आर'जलाइनि बायदिब्ला हादोरारि नोगोरारि फारिलाइ थामहिनबा एनआरसिखौ गोजौसिन बिजिरसालिया नायबिजिरफिनगासिनो दं शुक्रबाराव गोजौसिन बिजिरसालिया आर'जलाइखौ नाजावदोंमोन आरो एनआरसि नायबिजिरफिननायनि थाखाय हियारिं खालामनो गनायथि जादोंमोन मख'नो गोनांदि 20 लाख सुबुंफोरनि मुंफोरखौ थामहिनबा एनआरसिनि फोसावजानाय जोबथा ड्राफ्ट फारिलाइयाव 20 लाख सुबुंफोरनि मुंफोरखौ बोखारनाय जादों आरो बावैसो बे आयदाखौ लानानै आसामाव बायदि रोखोमनि दान्थे बिदान्थे जागासिनो थानायखौबो नुनो मोननाय जादों एनआरसिनि बारग' हादोरसा क'अर्डिनेटर हितेश देब शर्माया फोसावजानाय जोबथा ड्राफ्ट फारिलाइनि सायाव खुलायै जोबथा गोजोननाय गैयैखौ फोरमायदों आरो लोगोसे बिथां फोरमायनायनि उनावनो माखासे दान्थे बिदान्थे जानायखौबो नुनो मोनदों बे खेबाव नागालेन्डनि खुंथाया मेरापानि सिमायाव थानाय जयपुर गामियाव असमिया नखरफोरखौ नायगिदिंदों गलाघाट बिधानसभा बियाबनि दयांगाव पन्चायत ओनसोलनि सिङाव थानाय जयपुर गामियाव खालामनाय मोनसे जरिबखौ लानानै नखरफोरा जिंगासिदों
गामियाव गासै सा 83 थागिबि नखरफोर दं आरो जेराव सानै नागा सुबुंफोरा न' थांनानै आधार कार्डनि थाखाय फट' बुथुमदों आरो सानै सांग्रां गामियारिफोरा फोरमायदों दि बे नागा सुबुंफोरा नागालेण्ड सोरखारनि बिथोन बादियै जरिबखौ खालामगासिनो दं। बबेखानि उनाव माखासे गामियारिफोरा आधार कार्डनि थाखाय खौरां होनो राजि जायाखैमोन, जायनि जाहोनाव सानै नागा सुबुंफोरा फासयनो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि जेब्ला आसाम मोब्लिब बिफाना गामियाव मोब्लिब जगायनो थाखाय गासैबो थाग-थियारि खालामगासिनो दंमोन, बे समावनो नागा खुंथायनि बिथोननि जाहोनाव गामियारिफ्रा दासिमबो मोब्लिब गोहोनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। आसाम प्रदेश कंग्रेसनि कमिटिनि आफादगिरि गौरव गगैआ कार्बि आंलंनि पानिमुरा रेन्जआव आयेन बेरेखायै अन्थाइ जावखांनायनि सायाव दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनो गांसे लाइजाम दैथायहरदों। लाइजामाव गौरव गगैआ गोबां गोब्राब बाथ्रा दाय होनाय जादों आरो लाइजामाव मख'नाय जादों दि गनायथि गैयाजासे मोनसे गिदिर बिबांनि अन्थाइ जावखांनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं, जाय आबहावा आरो रायजो राजानि रैखाथिखौ खैफोदाव खोख्लैनो नाजादों। बावैसो सिगां कंग्रेस दैदेनगिरिया कार्बि आंलं जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि रतन इंतीनि दैदेननायाव बारग' एमएलए जगत सिंह इंती आरो हेमसिंह तीसजों होजानाय फोरमायथिनि सायाव सोरां होदोंमोन दि जेराव पार्टीआ आर.एस. गान्धी कम्पानिजों सामलायजानाय अन्थाइ खनिनि गेजेरजों गुवारै आबहावायारि फोजोबस्रांनायनि अजद होदों। लाइजामाव गौरव गगैआ बुंदों दि गिबियाव 2017 मायथाइनिफ्राय जागायनानै अपारेटरफोरखौ 7 बोसोरनि गेजेराव 3 लाख गड़ मिटार अन्थाइ दिहुननो गनायथि होनाय जादोंमोन। जों मिथिगौ, थांनाय माखासे दान सिगाङाव ससियेल मिडिया सालायगिरि रश्मा ब्रह्मआ गावनि फिसाय, गावनि गथ', गावनि नखरखौ गारनानै गुबुन जायगायाव थांदोंमोन। बिथाङा मानि थाखाय थांदोंमोन बेखौ बावैसो सिगां भिडिअ'नि गेजेरजों फोरमायनानै होदोंमोन बिथाङा, आरो जों नुनो मोन्दोंमोन बिथांनि भिडिअ'नि गेजेरजों फोरमायनानै होनायखौ। नाथाय बिथाङा सोरजों थांदोंमोन बेखौ बिथाङा रायजो राजाफोरनो फोरमायाखै। बे समावनो समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों रश्मा ब्रह्म आरो सासे गुबुन सुबुंजों जयै सावगारि लानाय मोनसे फट'आ फेसबुकनि गेजेरजों भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों आरो गोबां स्प्रेड जागासिनो थादों। गोबां सुबुंफोरा बेखौ शेयार खालामदों, पस्ट खालामदों। नोंथांमोना बे बेलायाव मा बुंनो सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। हाग्रामा महिलारिया बिजेपि पार्टीखौ सोंखारिनो हाया, नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल आरो गुबुन पार्टीफोरखौ रायनो एबा सोंखारिनो हायो। मा जाहोननि थाखाय हाग्रामा महिलारिया बिजेपिखौ रायनो एबा सोंखारिनो हाया, नाथाय इउपिपिएल पार्टीखौ गोबां समफोरावनो सोंखारिबोदों आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ सोंखारिनो हायो? बिथाङा हाग्रामा महिलारिया गावनो फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपि राजखान्थि दोलोआ जेबो गोरोन्थि हाबा मावाखै, बेनिखायनो आं बिजेपि पार्टीखौ राया, नाथाय इउपिपिएल दोलो प्रमद बर'खौ आं रायगोन आरो सोंखारिगोन मानोना इउपिपिएल दोलोआ सोरखार सालायगासिनो दं होनना फोरमायदों हाग्रामा महिलारिया। नाथाय दिनैनि समाव एबा दायो साननो गोनां बाथ्राया बेसोदि बिजेपि राजखान्थि दोलोनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा बुंथिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। थांनाय माखासे सान सिगाङाव बिजेपि राजखान्थि दोलोआ राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बड'फानि आदर्श आरो सानस्रिखौ बाहायदों आरो बर' हारिनि GI टेग मोननो हानाय दामग्रा आगजुफोरखौबो बिजेपि दोलोनि फोसावदिं मेलाव बाहायनायखौ नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोङो इउपिपिएल पार्टी आरो बिपिएफ पार्टीनि गेजेराव नुनो मोननाय जायाखै बर'नि बेफोर दामग्रा आगजुफोरखौ। नाथाय बिजेपि दोलोआ मा खालामनो सानदों? दिलीप शइकियानि 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोमोन्दै बाथ्रा बुंनायनि बेरेखायै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' एबा बिटिआरनि CM प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म रनजित बसुमतारीजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर', अल आसाम ट्राइबेल संघ आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो खुगा बेखेवदोंमोन बिजेपिनि हेंथा आरो दिलीप शइकियानि हेंथायै। नाथाय हाग्रामा महिलारिखौ दिलीप शइकियानि 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा बुंनायनि सायाव बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोनाखै। थारैनो बिटिसिआव जानो गोनां बिसायख'थिनि दुंहाव बारा बारजेनबाय नामा? थारैनो मोननै पार्टीनि गेजेराव दाङाबाजि जागोन नामा? बे समाव गेदेर सोंलु जानानै फैदों। मख'नो गोनांदि बिपिएफ राजखान्थि दोलोनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिखौ जानो हागौ गोबां सुबुङा सिनायो एबा मिथियो, नाथाय बिथांनि दुथां खामानि मावनाय जाथाया सोराङाव फैदों। बे समाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि फोसावखांनायनि उनाव इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरनि सायाव गुन्डागिरि खालामनाय जाथाय, जेराव बेरेखा दोलो इउपिपिएलनि माखासे नखरफोरखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों।
मिथिनो मोननाय जादों दि मैया हरनि समाव BPFनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिया BPFनि माखासे गुन्डागिरिफोरखौ लानानै गाग्लोबदों बाटिपारा गामिनि गंब्रै UPPLनि सोद्रोमाफोरनि न'खौ। बे गाग्लोबनाय जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायजादों आरो गोसारनायखौबो नुनो मोन्दों, जेराव हरनि समाव फैनानै इनायै न'नि बेरा दानसिदों, न'नि दरजा जोखावदों, न'नि बिगोमाखौ लोगो मोनोब्ला बुथारनो आरो गावथारनो होननाबो धमखि होदों। बे बाथ्राखौ फोरमायदों भुगिनांनाय न'खरा आरो गाग्लोबफैनाय समाव हाथियारजों गावनो नामा बायदि धमखि होलांनायखौबो फारि फारि फोरमायथिदों बाटिपारा गामिनि सासे आइजोआ। बेराफारसेथिं गाग्लोबफैनाय समाव न'खरनि सुबुंफोरा खुनुरोखोमै फोथाराव खारलांनानै रैखा मोननो हादों होनना फोरमायथिदों। नोंथांमोना लैहोर लैहोर गयारिनि सायाव मा बाथ्रा फोरमायनो सानो? दिनैनि दिनाव सोरबा BPF सोरबा UPPL थांखिनानै गाग्लोबलायनाय जाथाया गनायजाथाव जायाखै। हारि हिसाबै जों आलादा नङा, जों पार्टी हिसाबै आलादाब्लाबो खौसेथिया जोंनियाव थानांगोन। इनाय अनागार खालामोब्ला समाजा गुबुंले जागोन, समाजा गाज्रि जालांगोन। बेराफारसेथिं BPFनि लाइमोन दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिखौ बावखुंग्रि बियाबनि बाटिपारा गामिनि गंब्रै न'खरखौ गाग्लोबनायनि थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव FIR होयो। बड'लेण्ड FCनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड FCनि गलकिपार बिरखां दैमारिया 2025नि दुरान्ड कापआव गल्डेन ग्ल'ब बान्थानि थाखाय सायख'जादों। बेनि अनगायैबो गल्डेन ग्ल'बनि थाखाय जामशेदपुर FCनिफ्राय अमृत गफ आरो नर्थ इस्ट इउनाइटेड FCनिफ्राय गुरमीत सिंह बिथांमोनाबो सायख'जादों। इउक्रेन हादोरा भारतखौ साबायखर बावदों। इउक्रेननि राजथान्दैआ रासियाजों दावहानि समाव भारतनि सुबुं अनफावरि हेफाजाबनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनो साबायखर बावदों। इउक्रेननि राजथान्दै अलेना इलसुकआ बृहस्पतिबार खालाराव रासियाजों दावहानि समाव गावनि हादोरनो सुबुं अनफावरि हेफाजाब होनायनि थाखाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ साबायखर बावदों। निउज 18 सेक्सन 2025 आव लिरथुमनायनि राजथान्दै डायना मिरकेभिनियाजों लोगोसे मोनसे पस्टआव मख'नाय बायदिब्ला, गिबिसिनाव आं इउक्रेननिफ्राय सुबुं अनफावरि हेफाजाबनि थाखाय जोबोद साबायखर बावनो लुबैदों। भारतआ थारैनो ग्लबेल साउथनि दैदेनगिरि। बिथांजोआ रासिया इउक्रेन दावहायाव जायगा सोलायजानाय आइजोफोर आरो गथ'फोरनि दुखु खस्थ'नि सायाव गुवारै फोरमायथिदोंमोन आरो बिथांजोआ बेखौबो मख'दोंमोन दि गोबां आइजोफोरा गावसोरनि गथ'फोरखौ रैखा खालामनो थाखाय गावसोरनि हादोरनिफ्राय खारलांनो गोनां जादोंमोन। गोबां आइजोफोरनि गावसोरनि गथ'फोरखौ रैखा खालामनो आरो अरायसम गुलि गावनायनिफ्राय बारग'नो थाखाय गुबुन हादोरफोराव खारबोगासिनो दं। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।